जोंनि खोथाया जे जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय जि सरकार बे सरकारा खोथायाव खोथा लाखिनायनि जि जोंनि हाबाफारि बेनि मोनसे बिराद गिदिर मोनसे नेरसोन आरो जों जिहेतु मिथिगौ जोंनि आन्दलना हानि मोनथायनि सायाव गिबि माने आन्दलन हिसाबै मोनसे समाव नुजाखादों सा ओनसोलाव थानाय जेसेबां बुरजा माने हानि मोनथाय मोनि सुबुंफोर दङ बिसोरनो जोंनि सरकार थानाय समावनो कमप्लिटलि गासिबनोबो हानि मोनथाय होनो थाखाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियैनो दिनै दारागाव फार्स्ट फेज हिसाबै गोबां रायजोफोरनो दिनै बेवहाय हानि पाट्टा राननाय जादों। सार नोंथाङा दारागावआव माखासे गोबां डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुंदों 25 कोटि रांनि बाथ्रा बुंदों मा थांखि लादों सार? एक्चुअली आंहा दारागावजों स्पेसियेलि आंनि बिखा गोरबो सिंनिफ्राय मोनसे सोमोन्दो दङ बेयाव मोनसे पिकनिक स्पट दङ बेखौ आं जे दिनखालिनिफ्राय नुजेनदोंमोन ओइ दिनखालिनिफ्रायनो दिनैनिफ्राय 7 बोसोर आगोलनिफ्रायनो आङो बेवहाय आंनि जेसेबां हागौ एसेबां आंनि हेफाजाब बेवहाय दङ आरो बेनिखायनो जिहेतु आं दा सरकाराव एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै दङ बेनिखायनो आरो जिहेतु आंहा बेयाव मन्थ्रिबो दङ बे बाराव निकासिनिफ्राय दारागावसिम थांनाय लामाखौ गुवार माने जोङो खालामनो थाखाय आसाम सरकारनिफ्राय 10 कोटि रां जों बेयाव सेंसन खालामनो हाबाय आरो बेजोंनो लोगोसे दारागाव पिकनिक स्पटखौ जों बिटिसि निफ्राय गोबांखिनि फिसा मावदों खिन्थु बे साफिसियेन्ट नङा बेनिखायनो जोंनि टुरिस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आसामनिफ्राय मानगोनां जोंनि इउजि ब्रह्म सारा 25 कोटि रां गोदानै फैसा लागायनानै बेवहाय गोबां माने दावबायारिफोरनि मोनसे फेसिलिटि गोनां मोनसे पिकनिक स्पट बानायनो थांगासिनो दं आरोखि। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा-मोनफायै इस्युट गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।